ओइ बागि माबायदि जादों ओंख्रि ओंखामफ्रा? ओंख्रि ओंखामफ्राथ' बरिया। आच्छा ओमफ्राय नोंथांमोना मानि थाखाय बाव सौसौ सावसाव ओंखाम जाफैलाबायदों? दिनै माने नै आदैमोनहा माबा नालाय ओंखाम गोरलै नालाय ओंखाम गोरलै जाजेननाय बिनि आलासि जाफैनाय जादों आरो। माबायदि जादों? गोथावथार जाबाबो जाथ्र' हाया। बिराद बुरजा आइटेम। दाउला खासि। आच्छा आच्छा। लकेल फुख्रिनि ना। बाबु आं दा जानायाव एसे बेस्थ'थ'। आं जागासिनो दङ। आच्छा आच्छा। ओइ नोंथां ओंखाम ओंख्रिया माबायदि जादों? हाब ओंखाम ओंख्रिखौ बुंनांगौ आं आमाइनाव फैदों दिनै टनस्टाङियाव। ओंखाम गोरलै जानो लेंहरदोंमोन नालाय आमाइया। दायो जागासिनो बेदरा नालाय थोरसि बुंजोब्बाय आंना। आच्छा बेफोरनो बेनोना? माने ओंखाम गोरलै नालाय जोंना बर'निया माने ओंखाम गोरलै जानायखौ बिराद फालियो बयहाबो। जोंनाबो जाथारसिगोन बावला। दा आमाइनाव बे आमाइनाव फैदों आरो ओरैनो आमाइखौ बुङो आमाइ बेल्ला होनो आरो बेना नामा जुदा दङ। ओमफ्राय बे आमाइनाव माने ओंखाम गोरलै जानो फैदों आमाइया हरै जागासिनो। ना मोजांखौ खिथादोब्रा। सैथ' सिं ब्रह्म। ओइ नै देखायदो आमाइखौ। थगायमाराखै दा? थगायाखैलै। दे होमबा। बाबु गोथाव दा? बेस्थ'थारलै जानायावनो नै। दे नोंहालाय? ओइ नोंथां आं नै ओंखाम गोरलै जादों फंबायनाव। आं दासो एकदम जा बिटिआरआ दिनै सक्ति जाबायना दागोननि बेवहाय आं मोसायै दासो फैदों फंबायनि ओंखाम गोरलैयाव आं दा नै ओंखाम जाफैबाय। ओंखाम जाखायाखै आं। गोथाव दा ओमफ्राय? गोथाव हाबाब नै बरिया। दे नै माबा ओंखाम गोरलै जिउ दान होनानै जागासिनो आं र'। नैबे माबा मा बुस्थु दाउला खासि। नैबे ना। ओमफ्राय नैबेबो ना। ओमफ्राय नैबेहाय आरो अमा बेदर बाव। दा आं जिउ दान होनानै जागासिनो दा दसे उनाव फै। दे ओरैबो जागासिनो दं नै बेयाव उन्दैफोर जादों। बे फारि मोनसे आरो ओरै ओइ रुजु ओंखामा गोथाव ओंख्रिया गोथाव जादोंना जायाखै? जादों। बेसेबां जाखो नोंलाय? हा खनसेल'? खननै जायाखै? आबै ओंखाम जादों? ओंख्रिया गोथाव ना थावा? गोथाव दा? गोथाव दा आबै? सेद्रलिन ओंख्रिया गोथाव जादों ना थावा जादों? थावासो जादों? होनबा नों जानो नाङामोन। निहा ओंख्रिया गोथाव जादों ना थावा जादों? गोथाव जादों दा? थिगखौना जादे? दे